खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 29 एप्रिल मंगलबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। माबा मोनसे बाथ्रानि थाखाय गुबुना नोंथांखौ फान्दायनो हागौ, सांग्राङै थानाया गाहाम जागोन। बृष राशि। गोसो थोनायनि बान्दोआव गोग्लैगोन, गोसोआ उरां फारां जागोन। मिथुन राशि। नंखाय बाथ्रानि थाखाय लोगोथिनि गेजेराव दावराव दावसि सोमजिगोन, सोमोन्दो नागारलायगोन। कर्कट राशि। आसा खालामनानै थानाय मिजिंआ जाफुंगोन, गोजोन खुसिनि सान जागोन। सिंह राशि। गोब्राब नाजानायनि बान्थाखौ मोनफुंनो हागोन, बिमा बिफानि सुखु फैगोन। कन्या राशि। नोंथाङा गोरोन्थि हाबा मावफ्लांगोन, साजा मोननो गोसोआव गिखांनाय फैगोन। तुला राशि। मोजां मोनलायनायनि गेजेराव सन्देह सोमजिगोन, सोमोन्दोआ गावस्रानायनि लामायाव फैगोन। वृश्चिक राशि। गोबावनिफ्रायनो हास्थायना थानाय मुवाखौ मोनफुंगोन, गोसोआ रंजाखांगोन। धनु राशि। गुबुननि मुवाखौ नुनो मोननो हास्थायगोन, गोसोआ खुद्रिबाय थागोन। मकर राशि। रांखावरिनि थाखाय जाथि खुरमाजों नांलायनाय जागोन, सुथुर जाना थागोन। कुम्भ राशि। जिउनि थांखिसिम सहैनो नाजानायाव लामा आन्दायनांगोन, गोसोखौ गोरा खालामना नाजानांगोन। मीन राशि। समाजनि बायदि मोजां हाबा मावनो खाबु मोनगोन, समाजाव नोंथांनि माना बांलांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां। कारिगावनि माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि कारिगाव माइगंफुरि गामिनि माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुला HS फार्स्ट इयारनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय आरो फर्म बिलाइनाया सोलिगासिनो दं। बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय इंलिश, बड' एबा MIL इक'नमिक्स, एजुकेसन, एडभान्स बड', हिस्ट्रि, पलिटिकेल साइन्स आरो अल्टि इंलिश गासैबो आयदाखौ मोननो हागोन। आरो बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' मोन्नैबो बिजों थागोन। लोगोसे बे फरायसालियाव हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनि फेसिलिटिबो दं। नोंथाङा जुदि नोंथांनि गथ'खौ HS फार्स्ट इयारनि थाखाय गोदान मुं थिसननो सानदों, अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव बेसेन होनाङा जासे मुं थिसनहैदो। आबुङै मिथिनो थाखाय 8011394710 एबा 8133845456 नङाब्ला 7638023455 नैबे जानबुं नाम्बाराव फन खालामना खौरां लाहरनो हागोन।